खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै। दिनैहायनि भिडिअआ दिनैहाय जोंहा मंगलबारावहा निरामिस जायो, नोंथांमोना बांसिनानो मिथियो। ओमफ्राय दिनैहाय आङो निरामिसखाय माने आं सानबाय मा दिनैहाय जोंहा दायो जोङो आंनि बोराइजों आंजों खालामनो नागिरदों नालाय, ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै सानबाय। 7टा बिदनि सातटा बिदनि 8था नङा हा ओइ 8था नै इदि 7टा बिदनि माने बाथोन बानायनो नागिरदों आरोना जोङो सब गोथां गोजा। ओमफ्राय जों जगार खालामजोबना लाजोब्बाय। ओमफ्राय मा माजों जोङो 7टा बिदनि बाथोन बानायगोन नोंथांमोनजोंबो जोङो शेयार खालामलांबाय थानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम गासिबो जगार लाजोब्बाय जोङो आंनि बोराइजों आंजों। ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोना माने 7टा बिदनि लगायनानै मोनसेल' बाथोन इदि नङा आरोना, बेलेग बेलेग बिदनि 7टा जागोन आरोना, बाथोनानो 7टा जागोन। जों दायो गासिबो जगार लाजोब्बाय आंनि बोराइजों आंजों, नायलांदो बिदिब्ला। ओमफ्राय नै दायो जोङो गासिबो रेडि लाजोब्बाय, नै फुरा जगार खालामनानै लाखाजोब्बाय। नैबे सामब्राम गोजा, बानलु गोथां, बानलु गोरान एवनाय, गंगार दुन्दिया, ओमफ्राय नैबे दुन्दिया गोरलै गोदान ओंखारनाय, नैबेयो गोदान ओंखारनाय होनलायबावबायसो आङो थारमाने मा होनो बारा ओंखारबाङाखै नालाय दा गोदान मोनबाय आरो आङो। ओमफ्राय नैबे माबा माइसुन्द्रि, बियो नै माइसुन्द्रि बिलाइ, सोरबा सोरबा मिथियो जानो हागौ, नाजों जायो बिखौ। ओमफ्राय नै नारें लेबु लादो। ओमफ्राय नैथिंजा सामब्राम गोजानि बिलाइ आरो इयो माबा गायना दोन्दोंमोन नालाय जोंहा, गोरलै गोरलै खिलिदोंमोन, ओमफ्राय खाना लाबाय बेखौबो। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर, ओमफ्राय आरो नै बिथिंजा मुलाबो नै, ओमफ्राय आरो नै बिथिंजा नै दालि, ओमफ्राय नैबे आलु रुनाय, ओमफ्राय नैबे बुट सोमना दोननाय। दायो लाबोबाय बेफोरखौ गासिखौबो रेडि, थफसि लाबोखाबाय, जानाय थाव संख्रि गासिबो लाबोखाबाय। ओमफ्राय नै आंनि बोरायाबो रेडि बाथोन देनो थाखाय रेडि जाखाबाय। ओमफ्रायो दायो देनोसै ना। आंथ' गासिखौबो खोन्थिजोब्बाय मा मा लादों जोङो। ओमफ्राय दायो स्टार्ट खालामसै ना। ओंखामखौबोथ' उखैखाबाय नालाय, जाथ'वाखैनो जों दासिमबो। टाइमा दायो खैथा जाखोबा 3टायानो जाबाय दायो फुरा। इयाव नुनाय नंला, फकास जाहैयाना केमेरायावहा। ओमफ्रायो 3टा ग्रोब जाबाय दायो। ओमफ्राय जों दाबो ओंखाम जायाखै। फुङावहा माने एसे मोजाङै जाबाथाय सानजौफुआव माने आरो जानो माने फटनो गोसोखाङा आरोना। आरो दिनैहाय मंगलबार नालाय जेबो गैयाना, जोंहा मंगलबारावहाय जेबो मोनजायाना, दिनै फुरा सातनि आरोना। ओमफ्राय दायो नोङो फार्स्टआवनो माखौ देग्रोगोन? माखौ देनांगौ हरदो। नों फार्स्टआवनो नैबे बुटखौनो देग्रोदो दे। बेयाव थफसिखौ दोननाय बुट हरग्रोबाय नै थफसियाव, नांनायनि बारा होआ। बुटजों सामब्राम गोजा, सामब्राम गोजा होखाबाय, गासिखौबो जमा होखानोसै। औ, ओमफ्राय सामब्राम गुफुर होगोन गरब्रै गरबासो होनोसै। ओमफ्रायो बानलु गोथां होगोन, गासिबो आङो सुखानानै रेडि लाखाजोबदों। बानलु गोथां होनोसै, बेसे होखो आङो? थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ। आलु नाङा, आलु गोसा जायो नालाय जोंहाना, होमबा बेखिनिखौ होबाय आङो ना। ओमफ्रायो नैबेयो दुन्दिया हानानै लानायमोन, दुन्दिया गोरलै, बेखौबो हरफाखानोसै इसे। ओमफ्रायो सामब्राम बिलाइ गोरलै गोरलै न'आव गायनायमोन, बेखौबो हरनोसै इसे। ओमफ्राय संख्रि हरनोसै, औ हरखागोन थाबनो गेब्लेनाय बायदि होखाबाय आं दायो। बे मोनसे बाथोन जासिगोन, माने नाम्बार 1आव बेखौ देबाय आरोना, बुट गोथांखौ देदो दाना। औ, आं आलुखौ सेफ्लेनो नैयाव सेफ्लेनांगोन, गोथौआव गामला गोथौआव आलुखौ ना। आलु, ओमफ्राय नै सामब्राम, बिनिफ्राय दुन्दिया इसे, बिनिफ्राय फानलु गोथांखौ हानानै लानोसै, सुनानै लाखादोंमोन नालाय आङो गासिबो। बे मोनसे मोननै बिदनि जाबायना बाथोना, आलु, सामब्राम, ओमफ्राय बानलु, बिनिफ्राय दुन्दिया होबाय बेयाव। बे मोनसे सेफ्लेनानै लाग्रोनोसै आङो। संख्रि होआखै आरो, संख्रि एसे होनि। ओमफ्राय जानाय थाव एसे होगोन, मोजां मोदोमो जानाय थाव होबाथाय, आरो जानायावबो गोथाव नाङोना। एसे होबाय। जाबाय। आंना जाबायानो नै, बे मोनसे बिदनि जाबाय, नैयाव दोननोसै जमानो। आलु बाथोनखौथ' बयबो रोंखागौआनो नङा होमबा, आलु बाथोनखौथ' बयबो जाखायो।
थेवबाबो आङो जों बानायबाय नालाय नोंथांमोननोबो देखायबाय आरोना बे मोनसे जाबाय बेयाव दोनथ'नोसै आङो बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो आलुनियानो आरो मोनसे दंबावो बेयो माने दा नै दासो बानायनाया बानलु गोथांजोंमोन आरोना बानलु गोथां सामब्राम गोथां ओमफ्राय दुन्दिया बेखौ ओमफ्राय होनानै बानायबाय आङो ओमफ्राय दानिया नै आं आलु एसे दोनबावदोंना बियो जागोन बानलु गोरानजों आरोना नै बानलु गोरान एवनानै मोदोमफ्रुनो लाखादों आङो होनोसै बानलु गोरानजों देनोसै माबा देनोसैनो सेफ्लेनोसै आरोना बानलु गोरानखौ देनांगौ मोनसे देया मानो होनबा आङो एवना लाखादों ना बानलु गोरान ओमफ्राय आलु बे मोनसे बेलेग आरोना ओमफ्राय बेयाव दुन्दियाबो इसे हरगोन बेयावबो ओमफ्राय सामब्रामखौबो इसे हरगोन ओमफ्राय बेयाव बानलु गोथां होआ आरोना ओमफ्राय बेयाव नालेंनो नारें लेबु सेबना होगोन बेयाव नै लाखादों आङो र' बेखौ सेफ्लेनानै लाग्रोनो जाबाय खोमा नायनाय इसे नांबावगौ देबाव इसे बारा गोबाव सोमनाय जायासैना आरो नों गोबावजोंसो लाबोना होफैबायना आं नेगासिनो दंमोन सानजौफुआवनो गावहा गोबावजोंसो लाबोना होफैबाय बेयाव दायो आङो नारें लेबुखौबो सुखानानै लादोंमोन दहायनो रानस्राव जालायबाय दानि दहायनो आङो जगार बानायना दोन्दोंमोन ना बे आंना बोराया बुद लायनो थांनानै गोबाव खालामबायना नारें लेबुखौ सेबनानै होनोसै बेयाव एसेल' होबारासै ना औ एसेल' होखागोन ना वाव बेसे दङ ना बेसे फराथार संख्रि जानाय थाव इसे होगोन बेयावबो जाबाय नै बेलाय बेबो जाबाय आंना जाबाय नै अबे मोनसेया बांसिन गोथावसिन जायो दा नोंथांमोननो साखिनायनानै खोन्थागोन दायो र' दा बानायग्रोनि मोननै जाबाय नै होदों बेयावबो जानथाव होदों बेयावबो मात्र नैबे बाथोनाव बानलु गोरान होआखै ओमफ्राय नैबेयावसो होदों बानलु गोराना बेयावहा लेबुबो सेबाखै बानलु गोरान होनायावसो लेबु सेबदों ओमफ्राय नैयाव सेबाखै बेयो एकदम नर्मेल आरोना सिम्पोल ओमफ्राय नैबेयाव बानलु गोरान ओमफ्राय जानाय थाव नारें लेबु गासिबो होजोबदों नैबेयाव जाबाय ओमफ्रायो जाबायना होनाय नायनो औ बरिया जाबाय नै बुद देनायमोन बियो नै बुद गोबावनि उनावसो देखांबाय बोराया बेखौ दायो बेयावहाय एरनना लानोसै वाव कालारा तामाम बरिया नुखादोंना कालारखौ हालदै होनाय बायदि नुदों ओं हालदै होनाय बायदि नुदों बुद बाथोनाबो रेडि जाबाय नै नोंथांमोना जायै जानो हागौ सोरबा सोरबा आरो सोरबा सोरबा जायाबो जानो हागौ नैबे ओंख्रि संनाय दालिखौ बाथोन देगोन आरोना सोमहाबना दोन्दोंमोन आं बेखौ साफानो सुनानै रुइदोंना औ रुइदो बियो बेखौबो नै सामब्राम गोजा ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु गोथां बिनिफ्राय बेयो जाबाय सामब्राम बिलाइ बिनिफ्राय होगोन गंगार दुन्दिया गंगार मस्ला गांसे बनना निखौ बेखौ देदो नोङो दानिया दुन्दिया एसे होनि औ देदो संख्रि एसे होबाखानो र' बारा जायाखैथ' दालिखौलाय मानो दोनबावखो इखौलाय बारा जागोन ना आं जखानि होखाबाय बेयाव ना हरबाव मोजां गेब्लेनानै एसेल' जागोन ना दे होमबा हरजोबनांसिगोन आं बारा जागोन होननानै सानदोंमोन दालिया गेब्लेना एसेल' जागोन दे ओमफ्रायो दायो आङो आरो मोनसे दंबावो नालाय नैबेयाव हानोसै बेखौ ना मुला खाजि नै दरनै हानानै लादों नोङा सुनानै लादों ओमफ्राय दायो हानोसै औ मिजि मिजि हानोसै जाबाय नै ओमफ्राय बेयाव दायो आङो दुन्दिया होनोसै मिहियानोखा हाखादों आङो नै दा सेख्लायबावगोन ना ओरै एसे दुन्दिया होबाय
ओमफ्रायो याव बानलु गोथांखौ हानानै होनोसै बानलु गोथां बेनिफ्राय सामब्राम एसे हरगोन सामब्राम हानायखौ संख्रि एसे होनोसै ओमफ्राय आरो सामब्राम गोजा बिलाइ बियो बेखौ होनोसै एसे मोदोमनायनि बेबो जाबाय नै मुला खाजि रेडि जाबाय ओमफ्राय दायो मा दंबावो उदाग्लायबाय औ दायो माइसुन्द्रि बाथोन सोरबा सोरबा बांसिनानो बेखौ नाजों जायो आरोना जोंहाबो जायो ओमफ्रायो बेखौ बाथोनबो देनानै जानो हायो बिराद गोथाव जाखायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन न'आवहा जुदि माइसुन्द्रि दङबा बिफां जाबायना गेब्लेबासो मोजां जायो ओमफ्राय बे सिग्राखौ मोननांगौ बरिया औ ओइ माबा पिसिगनाया बिदिखौ मोननांगौ आरोना होमबाना गोथाव जायो लोगो लोगो जायो आरो दायो नै दालि बाथोनाबो जाबाय ओमफ्राय दायो देगोन सामब्राम गोथां बानलु गोथां औ होगोन ओमफ्राय आरो मोनसे दंबावो ना माइसुन्द्रियाव होनो एसे दोननांगोन बानलु गोथां ओमफ्राय दुन्दिया गोथां दुन्दिया औ पियाज बिलाइखौ एसे बस'नानै होनांगोन एसे बस'नि र' बानलु गोथां दुन्दिया गोथां सामब्राम गुफुर गोथां औ ओमफ्रायो गंगार मस्लाखौ एसे होनि ना गांसेयानो जा गेदेरखाना गांसे माने गांनै होदो गांनैखौ होदो होमबा बेखौबो हो थाराया मोजां जागोन ना बे जाबाय मोनसे देदो सामब्रामखौ एसे होनो नामा ओमफ्राय बिनिफ्राय दंबावो लास्ट माइसुन्द्रि बाथोन देगोन बिनिफ्राय बेखौ देग्रोदो नायनो मिस मिस जाथारबाय माथो हरदो होलाय नायनो जाबाय बेबो नै बे जाबाय गोथां गोजा बेयाव गासिबो गोथां सातनि मा होनो गोथां गोजा आरो बे बाथोनाव गासिबो सामब्राम गोथां बानलु गोथां ओमफ्राय दुन्दिया बिनिफ्राय गंगार दुन्दियाबो सामब्राम बिलाइ नोंहा माइसुन्द्रिया एक्सट्रासो जागोन नै माइसुन्द्रिया एबारसो नै लास्ट माइसुन्द्रियानो 7टा बिदनि देबाय गासिबो माइसुन्द्रि सामब्राम गोजा सामब्राम गुफुर दुन्दियाखौ होनोसै ओमफ्राय आरो नै बेयो सामब्राम बिलाइया औ गंगार मस्लाखौ होनोसै नगा दुन्दिया होनबा मिथिया सोरबाल' मिथिगो गंगार मस्ला होनबासो मिथिगो माबाखौबो होनोसै थाराया आं थाराखौ गोरा जागोन होनना दोनगासिनो ओजानो गासिबो देफ्लेना गेब्लेजोब्बाय ओमफ्राय बानलु गोथां ओमफ्राय सामब्राम बिलाइ हरजोबनोसै ना बानलु गोरानखौ थाइसे होनो थाइसेबा थाइनै होनो बानलु गोथां एसे खम जागोन बानलु गोरानखौ थाइसे होबावनि जाबाय दे देदो आंनि देग्राया माइसुन्द्रि बाथोना जाबाथाय जोङो दायो जानो हासिगोन आरोना ओंखामखौ देग्रोदो जाबायथ' आंहा पुरा आथुरथार नामा गेब्लेबाय नै माइसुन्द्रि बाथोनाबो जाबाय औ नों आखाइखौ सुइदो साबोनदो ओंखाम जानो हासिगोन दायो आलौगोन ना नङाबा माइसुन्द्रि बाथोन आयु जा मोदोमखादों खोनादों जा मोदोमखादों माइसुन्द्रि बाथोन आयु दायो गासिबो रेडि जाजोब्बाय नै बेयाव गासिबो 7टा बिदनि बाथोन दङ नोंथांमोननाथ' नुखाबायानो मा माखौ देदों ओमफ्राय नैबे जाहैबाय मुला खाजि मुला बाथोन ओमफ्राय नैबेयो आलु सामब्राम ओमफ्राय बानलु जानाय थाव होनानै बेखौ मोनसे बाथोन बानायदों आलु बाथोन ओमफ्राय नैबेयो दालि बाथोन ओंख्रि जाग्रा दालिखौनो सोमना दोननानै देबाय आरोना बेखौ रुइनानै माने रुइहोनांगौ आरोना रुइबासो माने मोजां जायो नालाय देनो ओमफ्राय नैबेयो बे जाबाय बानलु गोथां सामब्राम गोथां ओमफ्राय गंगार मस्ला सामब्राम बिलाइ बेखौ मोनसे बाथोन देदों नै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बुद बाथोन नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्राय नैबेयो बे एसे आलदा आरोना आलु बाथोनबाबो
बेयावहा आङो नारें होदों एसे सेबनानै ओमफ्राय बानलु गोरानखौ एवनानै होदों बेयाव ओमफ्रायो सामब्राम दुन्दिया गासिबो लगायजोबदों बेयाव ओमफ्राय नैबेयो माइसुन्द्रि बाथोन जा टेस्टि नुखादों आरो मोदोमनायाबो लाजाखायाखै ओरैबायदि गोथाव मोदोमखादोंना ओमफ्रायो बेखिनियानो आरोना गासिबो नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सातता बिदिनि आरोना गासिबजों ओमफ्राय दायो जोङो जानोसै दायो जोङो जानो थाखाय रेडि जाबाय सातता बिदनि बाथोन बानायबाय जोङो दिनैहाय ना बोरायजों आंजों माया गोथावसिन जादों दायो नोंथांमोननो साखि नायनानै खोन्थानोसै आरोना टेस्ट खालामनानै दायो नोंनो नायग्रोदो नो इसे नायग्रोदो बे जाबाय माबा बेखौ साखि नायनानै खोन्थाग्रोदो आंनो बेनि उनाव बे मोनसेखौ खोन्था अबे गोथावसिन ओमफ्राय उनाव खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय नैबे आलु ओमफ्राय नैबेथ' मुला सातनि ओमफ्राय नैबेयो माइसुन्द्रि बाथोन ओमफ्राय नैबेयो बे नारें सेबनाया दानि माबाया बानलु गोरानजों आलुआ बे मोनसे ओमफ्राय नैबेयो दालि बाथोन गासिखौबो साखि नायै नायै खोन्थादों आंनो माया गोथावसिन जादों नोंनि थाखाय ओमफ्राय नैबेयो बानलु सामब्राम देनाय बाथोन दाया खोन्थादो जानाय नायनानै माया गोथावसिन जादों ओमफ्राय आंबो नायगोन आं माखौ गोथावसिन मोनदो आं माइसुन्द्रिखौसो मोजां मोनदों ओइ आं सानखादोंमोनानो माइसुन्द्रिखौनो गोथावसिन जादों होनना बुंगोन होनना आं सानखादोंमोन मानो होनबा ओरैबायदि मोदोमखादों देनायावनो ओमफ्राय जोंहानि माया नैबेखौ गोथावसिन मोनदोंनो बुद बाथोनखौ एसे दोनबाव आंनो होनलायदों दायो आं नायनोसै आं माखौ गोथाव मोनो आंबो माइसुन्द्रिखौनो गोथाव मोनगोन खोमा र' एसे गासिखौबो लानायनानै नायनोसै आरोना एखखौबो बयाननो हाया आं गासिबो गोथाव जाजोबदों बांसिन मोजां मोननाया गासिबो पारफेक्ट जाजोबदो गोथाव जाजोबदो गासिबो आलदा आलदा गाव गावनि आलुआबो आलुनि गोथावखा गावनि दालियाबो दालि गावनि गोथावखा गासिबो गाव गावनि गोथावखा किन्तु आं बुजिदो आं बांसिन माखौ गोथावसिन मोनजादों बेखौ सोंदोंना आं बांसिन गोथाव मोनजादों नैबेखौ बे जाबाय आलु ओमफ्राय मा होनो आलु गोरान बानलु गोरान ओमफ्राय नारें लेबु एसे सेबना होदों ओमफ्राय सामब्राम गोजा बे होनाय नाम्बार 1आव बेखौ बांसिन गोथाव मोनजादों आङो ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव नैबेयो बुद बाथोना ओमफ्राय थार्डआव माइसुन्द्रिया माइसुन्द्रिखौ आङो मोदोमनायनि टेस्टआव आं सानदोंमोन मा बेखौनो गोथावसिन जागोन होननानै किन्तु मोदोमनाया बिराद मोजां मोदोमदो ओमफ्राय गोथावबो जादोंआनो थेवबाबो आलुखौथ' आं बांसिन मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय मोजां मोनदों ओमफ्राय नोंनि खुगा बेलेग आंनि खुगा बेलेग ना नोंना नाम्बार 1आव माइसुन्द्रिया आंना नाम्बार 1आव नैबे लेबु होनानै सेबनानै खालामनाया नाम्बार 1आव ओमफ्राय नाम्बार 2आवहा बुद बाथोन नाम्बार 3आवहा आंना माइसुन्द्रि बाथोन ओमफ्राय दायो जानोसै जोङो ओंखाम उखैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बे नोंथांमोना नुगासिनो ना दहायनि मुला नैबे मुला बेदरजों आलुजों बेखौ आङो भाजा एवदोंमोन आरोना दिनैहाय जोंहा ओंख्रि संलायासै आरो दिनैहाय मंगलबार नालाय दालिखौथ' जाबाय थानाय जायो कन्टिनिउ ओंखायनो माने दिनैहाय दालि सङासै जोंनि मायाबो बुंबाय नालाय बाथोनफोरखौनो गोथाव देबाथाय जेबो ओंख्रि नांलाया माब्लाबा सानसेखिनिखौ ओंख्रि गैयालासिनोबो जानो ट्राइ खालामनांगौ बुंबायना बेनिखायनो जों दिनैहाय माबा माबि गोसोखांनानै सानैजों बाथोनखौनो बानायबाय 7ता बिदिनो ओमफ्रायो नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा ओमफ्राय बबेखौ टेस्टिसिन नुदों नोंथांमोना जोंथ' दायो जानाय नायना खोन्थाबाय ओमफ्राय नोंथांमोना बबेखौ टेस्टि नुसिनदों कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा स' दायो जों जानानै लाग्रोनोसै बाय बाय